भाइरेल भिडिअफ्रा बाइल खेवबानो माने जे खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे फरायहरनाय थालायबाय। ओमफ्राय नै अन्थाव बाथाव खिलिजोब्बाय आरो अनजालि नुदों। बायनै आंनि थेखमायाबो माने गथ'खौ आङो साननै जाबाय माने बाहेरायाव दोनाखै आरोखि। ओमफ्राय बेखायनो बारनो मोनबाय बेसेरा, नङाबा खाबाय थायो लोगोफोर। ओमफ्राय दा फैहांदों नै दरजा मारि थेनानैसो दोननांगोन। आराम नुथारो बारबा। नै इसान गिदिर मामोनलाय कचौरि गिदिरथारलै, ओमफ्राय एसे गोबा खोमा आरो आउ देलाय गुदुं फोलाय एफा गिदिर फार्स्ट टाइम नुफेरबाय। ओरैनो दाब्ले दाब्लाखौथ' नुफेरबाय थायो। ओमफ्राय खुरैयाव मा हरफालायदों नै बेसेबां होनदों? 15 थाखा 15 थाखा मोनसेयाव। दंबावो एफा बुरजा लाबोदों। जागोनसै नोंथांमोना लुबैगोन बाबा। Hey Baba, di mama. Kamu siapa kona? थ' मेथाइ जाखांबाय ना होमबा, मेथाइखौथ' जाखांबाय। ओमफ्राय आंनो अखादोंमोन माने दिनै अखाबो हायाखै। ओमफ्राय अखा हायाखैना दहाय फुङाव हादोंमोन मिथिया आरो, जायखिजाया ओरैनोथ' सानाव हायाखै। आं सिरि मोननायनिफ्राय हायाखै। ओमफ्राय बाबो एखे आराम थान्दा जाथों आरो। ओमफ्राय दा मोनासेयाव मा जागोन मा लोंगोन, जेनेबा एसे साम'सा जानो गोसो जाबाय आरो सिंग्रा। ओमफ्राय जोंहाथ' बिदि बाहेरानि बांद्राय बुस्थु जायानो। दाख्लै मालाबा खेबसे सप ना मा लाबोदोंमोन बिदि खेबसे, ओमफ्राय दिनै खेबसे आरो। ओमफ्राय जानायानो जाया जोंहा। बिराद गोथावमोन आरो लोगोफोर, माने गोथाव आरो माने आं फार्स्ट टाइम बिदि गोथाव मोनजाफेरदों। आंनि खामानिया बिदिनो बोराया हाथायाव थांबाय, ओमफ्राय बोराया मा लाबोदों बेफोरखौ मनानिफ्राय बख'नानै आराम फ्रिजआव सोनानै दोननाय। ओमफ्राय सोरबा हासुबा खिबा लेट्रिनाव दै हैनाय बिदिल'। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संगासिनो आङो मोनानि ना होमबा, मोनानि ओंखाम ओंख्रि संदों। ओंखामाबो गाबबाय। ओमफ्राय दहायनि बोरमा बेदराबो दंबावो नालाय एसे बुरजा जाथारो जोंहा। खोब जाथारबा दरनैफोरल' दंबावो आरोखि। ओमफ्राय जानला मोनला लगायनानै ओरैनो सादा सिदा संबाय आं मोनानिखौ। बोरायखौ गाहायाव ओंखाम ओंख्रि मोनखांबाय नालाय थांनो आं। ओइ मामिया गोजौआवनो दं। ओरैनो एसे थाबायनानै फैनोसै। बिदि आमने सामने बिदि आमने सामने जायो आरो न'खरनै। आं मैया सुजोबदोंमोन सिरिखौ ओरैजाय अखा हानायाव दै लाबोयो हारसिंनो। ओमफ्राय साफा जाबाय आरो दा। नै लोगोफोर सानै मानसिनि दै बथल बैयो जोंनि नैबेयो गेजेर मान न'खरनि आरो। नै हा दैखौ खोबग्रा गैया माग्रा गैया, सोरबा खन'बा मा जानांगौथाय। आंनि हौवाया जे गेजेर गांगां गालांबाय। गियाखैबोहाय आदा खिजाथारगोन लोगोफोर। बेसेबां गिदिर एम्बुआ आमोननो आयै फिसा अबाव मोनजानांगौ जाखो। मबाइल सेथारलै आयौ खाराहाय खारा गिदिरथारहाय लोगोफोर। आयै मा हमबाय बायनोसै फाख्रालाय नायलाय लोगोफोर गिथारा। बा हासुदेरलाङो दे। हो हासुदेरलाङो बारबाथाय फैदो बाबा। ओमफ्राय मा बाबा फैदो नांथारदों। आ खेबसे खालामहरबालाय अखाबो ओइ लामा गेजेरावसो थायबावबायलै। माजों गेलेफैखो जों लामायाव थांबाय दे नायथारसिगोन। एन्जर नङा बाबा एम्बुसो।
खुबैदो दे ओं खुबैदो बाबा अन्थाइजों थब फोनदो दे मैया बिफा लाबोनाय मा होनो जुखामखौ आङो रुबाय जानोसै बिसोर सिबखांलायबाय सुखांलायबाय बुरैया नै लाब गैया माने अखा हाङा आरो होमबाबो जारलाथार सुवाबाबो बोरैबा मोनो ओमफ्राय सुखांलायबाय मेंबाय मेंहाय मा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6था गोजो ओंखाम संग्रा नैबे बालकनि रुमा मोनब्रै जाहैबाय नालाय बेखायनो आरो बिराद मावथि आङो न' सुनो रोंगौ न' सिबनो रोंगौ न' सुयै सुयै गोसोखांबाय आरो बे माबा माबि भाइरेल भिडिअफ्रा भाइरेल जानानै जोंफोरखौ नायला रावबो मावथि मावथिखौ मबाइल खेवबानो माने जेरावबोखि हाबा मानो फट'खौ ओरैनोसो लागायदों आं लोगोफोर बोराया जि नायोमोन जोंना आंबो नायोमोन आरो बिदि नङा आं नायोमोन आंबो ओमफ्राय दे सोराङाव फैगोन बे सोर मा नङा होमबा बिजिरग्राफोर बिजिरगोन जोंलाय मा आंलाय मा नङा होमबा ओरैनो नायसाबबाय रायलायसाबबाय आरो जिहेतु आंहा रावजोंबो रायलायनो मोना बिदि हिसाबै नोंथांमोनजोंनो रायलायबाय ओमफ्राय आरो नायलांबानो जाबाय आंनि जाब्बा जुब्बा ब्लगखौ आं रावखौबो जेबो बुङा ओरैनोसो लागायदों फट'खौ बोरैबा मोना आरोना बेबो बर' बेबो बर' ओमफ्राय आङो दासो सुखांदोंल' आरो सुखांनायनि बाल्थिंखौनो लाङाखै नै ओमफ्राय दाखो खालामसैलाय ओइ नै अबाव लांनानै जाहैगोन नोङो आं बै बुस्थु नमकिन बुस्थुखौथ' आं न'आवनो लाबोनो बाथारो एखेबारे लेथ्रा खालामजोबथारो साला होआबाबो दिगदार होबाबो जारला खस्थ' बिमाया सुबोलायबाय 1 मिनिटखौनो रानस्लाबनो होला नामा हे मेना जा बिसिनायाव बिसिनानिफ्राय ओंखारखानो नांखाया खौनो लाबोदोंमोन मैया बे नाखौ जरायफिनबाय आङो ओमफ्राय बेबो बांद्राय सु गैया आरो माने एसेल' दं ओमफ्राय गोलाव जायो आरो बेना मोदोम जाथारो आरो नाया ओमफ्राय गोथावआथ' बिदिनोसै एसे खारनाय मोनो आङो सा गांदोंमोन ओमफ्राय सा लोंला आङो नैबेखौनो लोंसै मोना आरो साबा गोजोनो माने कफिखौ होबाय सामससे ओमफ्राय सिनिखौ एसे सामससेनि एसे बारा होदों आरो गोखा जायोना गाव गोजाबा ओमफ्राय गाइखेर एसे होबाय एग्लुंबाय आरो ओमफ्राय गोजौनिफ्राय लुनोसै आरो ओंखाम गोजां दं ओंख्रि गोजां दं दालि संबाय आङो ओंखामाबो गाबबाय ओमफ्राय बेखौ लोंनोसै आरो आं नाखौ बिदिनो एवगोन आङो दिनै माने एसे बिदि मस्ला होनानै सिथाबगोन आरो जागोनलै बाबा आं र' माबा बेदरनि माबा माबि बिदि मसाला बिराद दखान फिसा जोंना जेरै गय दखान माबा दखान बिदि बिसिना माबा बिदि मस्ला दखान फिसा माबा माबि बिदि आरो ओमफ्राय आङो बानलु संख्रि मस्ला सेस होखाजोबनाय आरो बियो गावसोरथ' थावायाव एवो ओमफ्राय जोंहाथ' एसे माबायावसो एवो नालाय थावजोंसो एवो नालाय ओमफ्राय बेखायनो एसे सिथाबनाया खम जायो आरो